Hai लोगोफोर आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय दिनै फुङावनो आङो न'निफ्राय ओंखारबोबाय दै लोगोफोर ओमफ्राय लोगोसे आङो दायो ब्लग भिडिअबो नोंथांमोननि सिगाङावहा दिन्थिनांगौ होननानै ब्लग खालामनो होनना सानबाय आरो नै जोंहा सारा गारि सालायबाय थादों ओमफ्राय नै न'आ ओमफ्राय आरो गोदोर सासेया खोरोमाथिं नै बैलाय खनायाव जगासिनो उनावहा ओमफ्राय जोङो दिनै भुटानाव थांनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननोबो भुटानखौ दिन्थिहैनो होननानै सानबाय आरो लोगोफोर दायो नायलांफाबाय थादों आंनो लोगोफोर आंथ' न'निफ्राय ओंखारबोदोंसो दायो मोनहैथ'वा मोनहैनायनि उनावसो आङो ब्लग खालामगोन दे लोगोफोर थ' बिदिब्ला नायफालांबाय थादो बाक्सानि दालांगायाव मोनफैबाय आरो जोङो ओमफ्राय दायो बर्डारसिम थांगोन नायनो लागि भुटान बर्डारसिम थांगोन आरो नायनो लागि नै नायलांफाबाय थादो लोगोफोर नै जोङो बेयावहाय हटेलावहायनो हाबनानै मायाबा मोनसे जाना लानो होननानै सानबाय आरो लामाफोरावनो दङ बे हटेला ओमफ्राय आंहाथ' फुङावहाय साहा लोंनाय अयभाग नालाय गाइखेर साहा मोनलोङाबा आंहा बिराद मोजां नाङा आङो माने फ्रेश मोना आरो ओमफ्राय आंथ' फुङावनो 5टायावनो फैनायमोन नालाय दिनै जेबो मोनलोङाखैमोन नै साहा गैयानो लोगोफोर हटेलावहाय सारा माने ओमफ्राय कफि दङ होननायखाय कफिखौनो अर्डार होना होबाय कफिखौनो लोंबाय आरो जोङो ओमफ्राय जानाय बुस्थुफोरा माने बेयावहाय रुटि गैया जाहैबाय मम' दङनो ओमफ्राय आरो रल दङनो ओमफ्राय चाउमिन दङनो नाथाय बेफोरखौ फुङावहाय जानो इसेबां मोजां मोनाना फुङावनो बेफोरखौ जाबाला एसे माने गेस जानायनि चान्स थायो आरो कफिखौबोथ' आं लोङामोन खिन्थु उपाय गैयिनि लोंनांबाय मानो होनबा साहा गैया बेयावहाय साहा गैयानो आरो कफिसोनो ओमफ्राय कफिखौनो लोंनांगौ जाबाय जोङो ओमफ्राय रुटि थानायबा खिन्थु जों रुटि जागौमोन
ओमफ्राय रुटि गैयानो बिनि थाखायनो जोङो बेलेगावहाय नागिरनांगोन आरो दायो बेलेगाव रुटि गोनां हटेलावहाय जाहैनोसै बेयावहाय अनलि जोङो कफिखौनो लोंनानैहा थांफिननोसै आरो दायो लोगोफोर जोङो दायो कफिखौ लोंखांबाय आरो ओमफ्राय कफिखौ लोंखांनानै नै ओंखारबोबाय ओमफ्राय जायगाफोरालाय बिराद मोजां लोगोफोर माने बर्डार एरिया नालाय जायगाफोरा बिराद नायनो मोजां समायना ओमफ्राय गिदिंनोबो मोजां आरो बोथोरा दिनैहाय माने अखा गैया सान्दुं दङ आरो लोगोफोर नै दायो जोङो दारांगानि भुटान बर्डार माने मोनफैबाय आरो नै बेखिनियावहाय बिदिनो बजार जायो ओमफ्राय आरो खोरा बिदिनो दुकान ओरि दङ आरो ओमफ्राय दिनैहाय बिराद गारियानो गारि जाना दङ लोगोफोर मा कन्डिसन जायोथाय लोगोफोर नायहैनोसै थांबाय थानोसै दायो नै जों मोनहैथारसिगोन आरो बर्डार गेटखौ मोनहैथारसिगोन लोगोफोर नायलांफाबाय थादो आङो दिन्थिनो बे जेसां माने हायो बेसांनो दिन्थिनो नाजागोन आरो लोगोफोर दायो जोंहा सारा सिगाङावहाय थांदों आरो माने मानसिफोरनिफ्राय माने खोनानो मोन्दों आरो माने उन्दै गथ'फोरनिखौ माने बार्थ सार्टिफिकेटसो नाङो ओमफ्राय आधार कार्डआ सोलिया होननानै बिनिखाय जोङो लाइनाव थायाखै दायो माने सारा माने बै गेटआवहाय जाय मानसिया माने कागज माबा खालामदों बिनिसिम सोंनो थाखाय सारा थांदों ओमफ्राय जोंबो गेटखौनो खाथियाव नायहैनो होननानै माने थांगासिनो इमान मानसि मथथे माने खैजोनसो जागौमोनथाय 200फोरसो जागौमोनदां लोगोफोर मानसिफ्रानो लाइनाव दङ आरो हेलौ लोगोफोर बिराद सिन्थायाव गोलैबाय लोगोफोर माने जोंहा बेयावहाना कागजानो माने सोलियाखै आरो उन्दैफोरनिया फिसाजोफोरनिया माने मा बुङोमोनलाय नङा माबाया आधार कार्ड ना आधार कार्डआ सोलिया भुटानावहा माने पास जाया आरो आधार कार्डजों फिसाफोरनियालायनो माबा अरिजिनेल कपि माबा बार्थ सार्टिफिकेट नांगौनो लोगोफोर दायो सिन्थादोनो जना दोनबाय थायो नै दुकानावहा नै फिसाजोखौ गेलेहोबाय थादो दसे मा खालामगोनथाय ओमफ्राय आंनियाथ' भटार कार्ड दं नालाय आङो हाबहैनो मोनगोन ओमफ्राय दा अननो ओंखारसोदो बै सानै मानसिखौ सानै माने साथाम मानसिया जोंहाथ' आरो सारनियाबो दङना भटार कार्ड सानै मानसिखौ अननानैनो दायो जिरायबाय थादो नै सिन्था खालामबाय थादो मा जाबावगोन लोगोफोर थांनो होननानै फैथारनायमोन ना दुखु मोनसोदो गोसोआ नै आं हारसिंसो हाबहैनांगोन नामाथाय लोगोफोर नै दायो ब्रेकफास्ट खालामनानै लानोसै जों भुटाननि सिङाव हाबनो मोनला लोगोफोर ओमफ्राय ब्रेकफास्टखौथ' खालामखानांगोन नङा होमबा ओंखामाथ' जायाखै नालाय फुङावहाय बिनि थाखायनो जों ब्रेकफास्टखौ खालामबाय नै आंना लेजि नालाय बयबो जाखांबाय आंनिया लेजिखायनो आंनिया जाखाङाखै नै लासै जागासिनो आङो ओमफ्राय बिराद गोथाव बानायदों आरो बे हटेलावहाय रुटिखौ ओमफ्राय सबजियाबो बिराद टेस्टिमोन आरो ओमफ्राय जानानै लानोसै ओमफ्राय जोङो प्लानखौ चेन्ज खालामनांसिगोन जों माने भुटाननि सिङाव हाबनो हाला नालाय लोगोफोर आं हाबनो हायाबाबो गेटखौनो एसे दिन्थिबाय आरो लोगोफोर गेटखौनो एसे नायना लादो ओमफ्राय बियो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिया नङा दै बाक्सा डिस्ट्रिक्टनियासो लोगोफोर बाक्सा डिस्ट्रिक्टनि भुटान बर्डार आरो बियो ओमफ्राय बेखिनि जायगाखौ दारांगा होनना बुङोनो नैबे पिलारावनो लिरनाय दङ दारांगा फैफिनबायलै लोगोफोर थांनो मोनासै थांनो मोनला नै लाइन थानाय मानसिफोरानो जि गेरखा भगबान हायासै थांनो लागि नै भुटान गेटखौ जोङो टाटा बाय बाय खालामनानै फैफिनबाय हाबनो हायासै ओमफ्राय सानै मानसिया हनै बिराद दुखुथार हाबनो मोनैनि लोगोफोर नै दायो गारियावहाय फैफिनबाय आरो माने जोङो भुटाननि सिङावहा थांनो हायासै आरो लोगोफोर माने जाहा माने माइनानि थाखायनो थांनो हायासै आरो माइना गोदोरनि थाखायनो बिनियानो माने आधार कार्डआ सोलिया दै लोगोफोर बेयावहाय माने मा होनना बुङो माइनानियाथ' भटार कार्ड जायाखै नालाय माबा नांगौ आरो बार्थ सार्टिफिकेट नांगौ दै लोगोफोर सोरबाफोर फैनोबा माने फिसाफोरनिया जायनिया माने भटार कार्ड जायाखै बिसोरनिया बार्थ सार्टिफिकेट नांगौ अरिजिनेल कपिखौ आरो ओमफ्राय
ओमफ्राय फिसाजोआनो हाबनो मोनासै नालाय बेनिखायनो जों हाबासै लोगोफोर 5 बोसोरनि उन्दैनिखौ बिमा बिफानि कागजजोंनो हाबनो होयो लोगोफोर 5 बोसोर गोजौनिखौ माने जन्म सार्टिफिकेट नांगौ आरो बार्थ सार्टिफिकेट नांगौ अरिजिनेल कपिखौ नांगौ लोगोफोर ओमफ्राय माइना हाबनो मोनखाय जों हाबासै ओमफ्राय बिफाया दायो प्लानखौ चेन्ज खालामबाय दायो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो राइन' इक' रिजर्ट दङ नालाय बेयावहाय लांनोसैनो जोंखौ ओमफ्राय बै रिजर्टआव थांनायनि भिडिअखौ आं नेक्स्ट भिडिअआव होगोन लोगोफोर बिदिब्ला दायो दोनथ'नोसै आङो आंनि भिडिअखौ बाय बाय